खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बाक्सानि भकुवामारियाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। बाक्सा जिल्ला भकुवामारियाव थांनाय सानखालि आमसुनि सोद्रोमाफोरा मोनसे होसिख्रावनाय हाबाफारि लायो। आसामाव बिजेपि सरकारनि खुंथाया फैनायनि उनाव बिजेपि सरकारा मुस्लिम हारिखौ टारगेट खालामनानै इनाय अत्याचार खालामनायनि सायाव सरकारनि हेंथायै बे होसिख्रावनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना खौरांनि गेजेरजों फोरमायो आमसुनि सोद्रोमाफोरा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आमसुनि सोद्रोमाफोरा वी वान्ट जास्टिस, बिजेपि सरकार गो बेक, आसाम सरकार गो बेक बायदिसिना स्लगानजों होसिख्रावनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो नाजायो। बे हाबाफारिया सोलिफुबाय थानाय समावनो बाक्सानि पुलिस बिफाना नुजाथिहैनानै बे होसिख्रावनाय हाबाफारिखौ दबथायनो नाजादों होनना फोरमायो खौरांनि गेजेरजों आमसुनि सोद्रोमाफोरा। आसामाव बारअन्थाइजों गासै 27,947 सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। मिथिनायाव थांनाय सानखालि आसामाव गासै मोनब्रै जिल्लाफोराव बांसिनै खहा जानायखौ नुनो मोन्दों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि रिपर्टनि बायदिब्ला मरान आरो थिंखांआव बारअन्थाइजों गोबां न'-बां खहा जानायखौ मिथिनो मोन्दों। लोगोसे तिनसुकिया जिल्लानि बकाजानगाव, दुलियाजानगाव आरो बिसफुथियाफोराव बे गिख्रंथाव बारअन्थाइजों खमैबो 88 सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों आरो चराइदेउ जिल्लानि सेपकाटि मामरा आरो सनारिबुनो सार्केलनि सिङाव थानाय गोबां नखरफोरखौबो बे बारअन्थाइजों गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे शिबसागर जिल्लायाव गासै 1673 आरो डिब्रुगड़ जिल्लायाव गासै 4861 सुबुंफोरखौ गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों होनना खौराङाव फोरमायदों। फोरमायबावनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव बारअन्थाइजों आपार आसामाव गासै 4433 न'फोरखौ खहा जानायखौ नुनो मोन्दों। बनसु आफादनि गोबां बिबानगिरिफोरा बिबान नागारबाय। बनसु आफाद जोनोम जानाया दिनैसिम माखासे दानल' जादों। बे समावनो गोबां बनसुनि दैदेनगिरि मावथिफोरा बनसु आफादखौ नागारबाय। बिबान नागारनानै सानफ्रोमबो दैदेनगिरिफोरा थोंजोङै राजखान्थिफोराव आगान होदों। बेखौ नायोब्ला जों मा बुजियो? दिनैबो फिन बनसु आफादनि सानै बिबानगिरिया बिबान नागारदों आरो बिबान नागारनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जायाव आगान होदों। उदालगुरि जिल्ला खैराबारि दखरा बनसुनि लेङाइ आफादगिरि मुंदां बसुमतारी आरो आफादनि नेहाथारि सपन नार्जारिया बनसु आफादखौ नागारदों। लोगो लोगोनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि न'आव फैनानै मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि फुंखा दैमारि आरो नेहाथारि रंमित सरगियारि, तामुलपुर जिल्ला आबादारि बिफाननि गाहाय नेहाथारि बानेश्वर बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया थांनाय सानखालि भारत-भुटान सिमानि ओनसोलाव थानाय उल्टापानियाव 4 कोटी रांनि बाजेटजों बाटारफ्लाइ मिउजियाम गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवफैदों। जों मिथिगौ क'क्राझार जिल्लानि साहा थानाय भारत-भुटान सिमा ओनसोलनि फैलाव हाग्रामाया समायना रमायना सिखिरिनि थाखाय मुंदांखा। आथिखालाव बेफोर सिखिरिफोरा गोमालांनो हमगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा गोमालांनो हमनाय सिखिरिखौ संरैखाथि होनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होननानैबो फोरमायो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावोदि बे हाग्रा ओनसोलाव जायफोरा 2006 मायथाइनि सिगां हादान सिफायनानै थाफैनायफोराल' रेहाय मोनगोन आरो 2006 मायथाइनि उनाव हादान सिफायनानै थाफैनायफोरा रेहाय मोननाय नङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।